माने only 7 days आवनो माने ब्लाउजा कमप्लीट जागोन आरो ना एकदम 100% श्योर ओमफ्राय आरो डिजाइन ब्लाउज ब्लाउजाव जी फोरोंनाय जायो बिखिनिखौनो फोरोंगोन आरो ना सप्तासेनि थाखायल' 7 daysनि थाखायल' स' नोंथांमोना फैबानो जाबाय जायफोरा लानो गोसो Good morning लोगोफोर welcome back to my YouTube channel गोबावनि उनाव दिनै ब्लग स्टार्ट खालामबाय आं फुङावनो माबोरै थाङो दिनैनि दिना नोंथांमोना नायलांबाय थादोलाय ओमफ्राय सासेया नै नोंगुमिया सिखाराखै गुड मर्निं सार गुड मर्निं मबिनि सारखाय गुड मर्निं रायजोफोर आं दुगैनानै फ्रेस जाखांबाय फुंनि खामानिखौ मावना लानोसै बिथाङा दाहाय क्लासाव थांगोन नालाय ओमफ्राय बिखिजा नै सासे बामनो गोनां नांथारगौ आरोना ओमफ्राय बिमादैया लागासिनो बिखौ बियो माने एसे दुस्त जाबाय आरोना फुङाव थाबायनो लांनांगौ बेखौ आरो सासे बिनानाव नै साफाय मन्त्रि माने फुंनि टाइमाव बयबो गावबा गाव आरोना खामानिया ओमफ्राय आइया आरो बिखि फुङाव गासा लगायनांगौ जाहैबाय लान्च मानि थ' नायलांबाय थादोलाय दिनैनि ब्लगखौहाय माबोरै जायो आंबो मिथिला दिनैनि दिना माबोरै थाङो आसा खालामो जोबजासिम भिडिअखौ नायगोन होननानै ओमफ्राय लोगोफोरनो पुरा नायथावथारि जाबाय आरोना मालाबा हामगोन मिथिला माने आङो प्रेगनेन्सि टाइमावनो जेब्ला 7 month जायोना अब्लानो ओंखारनाय आरोना गोसोम गोसोमा बोरै हामगोनथाय आं मिथिला आं जेबो बाहायखायाखै माने जेबो लाखायाखै थ' नायलांदो लोगोफोर पुरा नै सान गोरलै ओंखारनायजों गोसोखौ स्रां मोनो आरोना ओमफ्राय नोंगुमैनि बागाना नै दा बे जाबाय बिलाहि गिदिर थायहांदों इखिजा बिलाइ फिसा फान्थाव दङ दायो आङो फुङाव नैबे रुमावहाय हाबना लाग्रोनोसै फुङाव बेनो आरोना खामानिया किटचेन रुमाव थ' दसे उनाव लोगो मोनसिगोन लोगोफोर Iya लायसिगोन iPhone माबा iPhone Samsung मुसारि मबाइलानो ना माबाले उजिनानै थैलांबायना माबामोन नकिया किपेडमोन बिथांमोना जिरायगासिनो फारसेथिं क्लास सोलिगासिनो दा मालाय फाहामलायदो ड्रेसखौ ओमफ्राय नै नोंगुमाया क्लासाव थांनो ओंखारगासिनो आरोना ओंखारदो माने क्लासाव थांनो जाखाबाय आरोना क्लासाव थांलायनोसै लोगोफोर बिनिफ्राय बिदिनो समा थांलाय फैलाय क्लासाव थांलाय फैलायनो बारलाङो आरोना थारमाने थमथमायाव सप्तासेनि थाखाय 7 दिननि थाखाय माने ब्लाउसनि क्लास सोलिगासिनो आरोना सोरबाफोर लानो गोसोब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय 1 weekनि थाखायल' आरोना सप्तासेनि थाखायल' ब्लाउस अनलि ब्लाउसथ' 7 days आवनो माने ब्लाउजा कमप्लीट जागोन आरोना एकदम 100% श्योर ओमफ्राय आरो डिजाइन ब्लाउज ब्लाउजाव जी फोरोंनाय जायो बिखिनिखौनो फोरोंगोन आरोना सप्तासेनि थाखायल' 7 daysनि थाखायल' स' नोंथांमोना फैबानो जाबाय जायफोरा लानो गोसो आरो बे क्लासा माने बोसोराव खेबसेल' होनाय जायो आरो मिथिबायना थ' बोसोराव खेबसेल' जोङो सप्तासेनि थाखाय ब्लाउसखौ फोरोंनाय जायो आरोना थ' जल्दि कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना लाफैबानो जाबाय थ' आं थांनो लांसै एसे लेट जाबाय नोंथांमोननो सावरायनानै थ' नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ जोबोद साबजाथाव नायजाथाव जागोन रायजोफोर दायो जोंहा गावदाङासो ब्लग लासिगोन आरोना जोंहाबो गावदां नालाय नायलांबाय थादो लोगोफोर बाय बाय दायो नोंगुमाया थांबाय थमदमायावहाय क्लासाव ओमफ्राय आं दा न'नि क्लासखौ नायनोसै लोगोफोर मामिखौ फुनथुनानै दसे ओमफ्राय नैबे आगैया थांनो जासिगोन आरोना बिनिया साननैल'सै आरोना ओमफ्राय नैबे आगैयाहाय 7 days जाबाय हस्टेलाव फैनाया आरो नैबे आगैया गामि खाथिनिनो नैबे आगैया जाहैबाय 2 days जाबाय ओमफ्राय क्लास सोलिगासिनो लोगोफोर आरो आंनि सेन्टारावहाय जायफोर क्लास लानो गोसो आरो क्लास लानो सानदोंमोन कन्टेक्ट खालामबानो जाबाय फारसेथिं आङो नै ब्लाउस सिलायनो लादो लेहेंगानि ब्लाउसमोन आरोना बेयो हिनजाव गोदान नायनो फैनाय आरो बिसोरो नै देनां हिनजाव गोदान जाबाय इदि सारानगोन
बिकि ओमफ्राय लोगोफोर नै सानजौफुहाय स्र' जानानै ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्रायो दायो आगैमोन फैगासिनो सानै ओमफ्राय बे सानैनि सासे माने आगैया आंनि सेन्टारावथ' आगोलनिफ्रायनो दङ बाट आं बे सेन्टारावहाय हस्टेल लाखिनाया आंनि हाबानि उनाव जादों आरोना जेब्ला आं हस्टेल लाखियो फार्स्ट स्टुडेन्ट आरोना नैबे दा फैबाय थानाय आगैया दा फैबाय दंनो मोनफैसिगोन नोंथांमोननोबो शेयार खालामगोन आङो सोरबा गोसोआव दङ जानो हानाय ओमफ्राय बे माने काटिं क्लासआ जोबनानै थांजोब्बायमोन ओमफ्राय दा एमब्रयडारि क्लासनि थाखाय 7 डेजनि थाखाय फैदों आरोना दा नायलांबाय थादों लोगोफोर बिसोर आगैमोनाबो मोनफैथारसिगोन आरोना लोगोफोर नायदो आगैमोनखौ मारै लाबोदों थां भगवान नोंनि गारायसो दायो ओरैबायदि हामा नांथावना बाथ्रा जाबाय लोगोफोर माने क्लासआ सोलिगासिनोमोन नालाय ओमफ्रायो गामि खाथिनिनो फैनाय एसामिस स्टुडेन्टमोन आरोना बिजिया ओरैबायदि हामाके माने जियाव हाबनांगौ आसियाव हाबनानै होबाय आरोना माने जि स्टाफा जेरै जि सिङाव हाबो बिदिनो आसियाव हाबथारजोब्बाय आरोना बेनो ओमफ्रायो ग्रोबनो नोंगुमैयाबो धमधमानि क्लासनिफ्राय मोनफैनायखायसो बोखानो हाबाय थ' गोसोखौ बिराद दुखु नांदों आरोना मानो होनबा जाफेराखैमोन बिदिहाय जादोंबाबो एसे एनै हाबनाय जादोंमोन आरोना बिदि गोथौयै हाबनाय जायाखैमोन आरोना बिसोरा दुखु मोनबाय मालाबा बिदिनो जाख'नो माथो खालामबोनो ना लोगोफोर Bisa bayar sih. Ini bisa dapat. Sana. Sana. Oh, mana video? Video ada. Dia bijian ada serkilin abdar na. Bubi desa abdar na serat dah ke macam bubi Bitang apa yang kira mai pas lu. Sama harus lebih tahu. Kerja segitu. Nang mana pun kerja satu apa soalnya cara nak ini. Si corona nang Korea hai pai. Saya jibin di komputer ya. jangan kenapa ini? Ya, gimana pada semuanya masih lebih kaya, kan masih ada beri hamlan gue. Jangan kenapa sampai di kita. Jo, amat teman. Ini apa selama? Monabil ini Bima Puri aku mulang lain sih. Mau minta? Lang. Ay nunggu. Pernah Monabil ini bidi ज' लाङो आरोना माने हस्टेलाव थाफैबाबो इसोरखौ हारसिं थांनो होआ अबेबा सकफोराव नांगौ जायोबा ओमफ्राय आइया लांगोन आरोना आइयाबो गालांसिगोन आइया दायो लांसिगोन सकआवहाय दे नाय नोंखौ बिंग्रि सोनगोन सं नोंसोरनि गामिनि मानसिफोरा